हेलो गाइस आंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजै आंनि फंबाय बिबै बिनानावमोन आरो लोगोसे आंनि लोगोफोर आंनि मम्स प्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदों बिएम सोदोब चेनेल स' मैयाहाय गोबां गिदिर जाथाय जाना थांबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टआव नङा होमबा अमृत नार्जारिया गावनि बिफाखौ बुथारदों स' बिनि फुल डिटेल्स नोंथांमोना खोनासंनो लुबैदों आं मिथिखायो स' फुल डिटेल्स खोन्थानायनि सिगां माखासे सुबुंफोरा आंनाव सोंहरो मेसेन्जाराव बा वाट्सएपआव जे आदा नोंनि भिडिअखौ आपल'ड खालामनायनि उनावहाय गोबां लेटनि उनावहाय भिडिअखौ नुयो नङा होमबा खायसे खायसे मानसिफ्राथ' नायोनो 1 मिनिट बा 2 मिनिट बा 1 आवार्सआव 5K जानाय 7K नङा होमबा साबस्क्राइबारा दङ 40,000नि बारा दा नै 50K जागासिनो दङ नङा होमबा स' बिनि गेजेराव 1 आवाराव माखासे मानसिफ्रा 7K 5K 3K 4K नायो नङा होमबा स' बिनि गेजेराव माखासे मानसिफ्रा सोंहरो आंनाव कि आदा नोंनि बे भिडिअखौ माबोरै माथो नुबानो लेट नुयो नङा स' बे नोंनि गोरोन्थि नङा होमबा मानो होनबा नों नटिफिकेसनखौ दाबायना लायाखै प्रेस बे भिडिअखौ साबस्क्राइब खालामनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनाथ' लाबाय चेनेलखौ बिएम सोदोब चेनेलखौथ' साबस्क्राइब खालामना लाबाय नोंथाङा बे बेल आइकन प्रेसखौ दाबायाखै आरो ना बिनि थाखायनो बेल आइकनखौ जुदि प्रेसखौ नटिफिकेसनखौ अन खालामना लायो अब्ला जुदि रोङाबा लोगोफोरनाव सोलोंना ला आरो बिनि गेजेराव बेखौ बानायनानै लायोब्ला अब्ला जेथियानाखि भिडिअ लाइभ होयो बा भिडिअ आपल'ड खालामो अब्ला नोंथांनियाव मोनगोन आरो ना बे नोंनि सायावसो नङा होमबा जोङो खायसे मानसिफ्रा बेखौ नटिफिकेसन फैबाय थानायनि थाखाय अफ खालामना लायो जास्ट साबस्क्राइबल' खालामना दोनो स' बिनि थाखायनो मोना अके एनिवे दिनैनि टपिकआ जाबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जानाय जाथाय बे जाथाया जादों बालुकमारि माने रौता उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रौता बालुकमारि दा बालुकमारिया मोननै एक नं बालुकमारि बा 2 नं बालुकमारि स' 2 नं बालुकमारियाव जाथाया जादों ओमफ्राय जाथाय जायखौ बुथारदों बिनि मुङा जाबाय नेबा नार्जारि भटार बा सरकारि आइडेन्टिकेटआव थायोबा नेबा नार्जारि बेयो नेबा नार्जारिया सासे गावसोरनि ओनसोलनि मुंदांखा आबादारि सरकारनिफ्रायबो बान्था मोननाय स' बिथाङा गोबां मोजां खामानि आबाद मावनानै न'खरखौ फेदेरदोंमोन आरो सरकारनिफ्रायबो गोबां मदद मोनदोंमोन स' नेबा नार्जारिहा बेसिकेलि साथाम फिसाजो दङ ओमफ्राय बिनि गेजेराव बे साथाम फिसाजोखौ बिलाइबाय हाबा खालामनानै होबाय आरो बिनि गेजेराव दायो सासे फिसाला गेदेर दंमोन जिउराम नार्जारि बेबो थैखांबाय बेबो जाथाय जानानैनो बिदिनो लोमजानाय साजानाय आरो जन्दिस बेमार जानाय बा बिदिनो एसे एनै निसा लायोमोन जाहैदों गामिनि मानसिफ्रा एसे खोन्थादों आरो बिनि गेजेराव दायो नैबे अमृत नार्जारि जायखौ बुंदों नोंथांमोना खोनाबा आसुरित सानगोन बे गथ'आ खांजानायसो बे गथ'आ बेखौ फिसाला महरै खांना लाबोदों आरो बेसेबां फिसाला महरै अनोमोन बेखौ होमबा बिनि गेजेरावबो बेबायदि जाथाय जादों खोनासं लोगोफोर फुल डिटेल्सै मोजाङै खोनासं खोथाया जाहैबाय बे अमृत नार्जारिया बिफानाव मास मोनसे मोननैनि सिगांनो पालसार बा दिननि सिगांनो बे सप्ता मोनसे गोबांनो सिगांनो माने पालसार बिबाय थादों जाहैदों बे पालसार बिनायाव पालसार 220 पालसारनि गोबां फाग्ला जादोंमोन मानो होनबा गथ'आ ड्राग्स आरो डेनड्राइट्स एसे जायोमोन इउज खालामोमोन माने बाहायोमोन बे ड्राग्स आरो डेनड्राइट्सनि बिराद एडिक्टेडमोन माने गोबां बेखौ इउज खालामना एडिक्टेड माने बिनि थानो हायै जाबायमोन एडिक्टेड स' बेखौ गोबां इउज खालामोमोन बिनि गेजेराव बेखौ इउज खालाम बिनि मेलेमाव गथ'आ 16 आरो 17 इयार्स बैसोनि स' बेयो गथ'आ मेच्युरखौनो नङा मानो होनबा 18 बोसोरखौनो माइनरसो ओमफ्राय बिनि मेलेमखौ बे एसेबां पावारफुल ड्राग्स आरो डेनड्राइट्स बेखौ इउज खालामनाया बिनि साननो हानाय बिनि सोलेर मानसिया हामख्रंख्रं फिसा नुवाखै होनबा स' बिनि गेजेराव बे जायोमोन आरो बिनि गेजेराव बे जानायनि थाखायनो बिनि मेलेम सेलेमखौ एसे माने साननो हानाय गासैखौबो माने लस खालामना होबायमोन डेनड्राइट्स आरो ड्राग्सफ्रा टेब्लेट मोनदों पुलिसफ्राबो मोनदों होनना बुंदों गामियावबो मोनदों आरो गामिनि मानसिफ्रा मोनबाय आरो बेयाव पुलिसफ्रा फैनानै मोननानै लानानै थांबाय आरो ना बिनि गेजेराव ओमफ्राय मोनसे बाथ्रा कि बे अमृत नार्जारिया 9 थाखोआव फरायोमोन सिगां 2 बोसोरसो जाबाय फरायनायखौ गारबाय दा फरायनायखौ गारखांनायनि उनाव बे मानसिया माने बिदिनो ड्राग्स आरो डेनड्राइट इउज खालामनाय बे फरायनायखौनो गारनाय जाखादों आरो बिनि गेजेराव बे बिफानाव बाइकखौथ' बिनाया बिफायाबो बे बाइकखौ होनो राजि आरो बिनि गेजेराव फैसाखौ कालेक्सन खालामदोंमोन अके नेबाराम नार्जारि बेखौ गामियाव बुङो आरो बिनि भटारा नेबा नङा होमबा बे नेबा नार्जारिनि हिन्जावनि मुङा जाबाय सिब्रे नार्जारि नङा होमबा स' सिब्रे नार्जारिया दा हारसिंसै मानो होनोब्ला फिसाजो 3 बेबो बिलाइबाय हाबा खालामना हरबाय आरो बिनि गेजेराव फिसाला देरसिन जिउराम नार्जारियाबो जिउ खोमाबाय गोबां सम जाबाय बेनाबो आरो बिनि गेजेराव दायो अमृत नार्जारियाबो बिफाखौ बुथारनानै बा बेबो खांजानायसोमोन अब्लाबो बिखौ फिसाला महरै खांदोंमोन नङा होमबा स' बिनि गेजेराव बिसोरखौनो नायगौमोन बे अमृत नार्जारिया बाट बे ड्राग्स इउज खालामनाय बा डेनड्राइट जानायनि थाखाय एडिक्टेडआव बिनि मेलेम खहा जानाय साननो हानाय खहा जानायनि थाखायनो बेफोरबायदि जाथाया जाबाय बिनि गेजेराव दायो
नेबा नार्जारिनि हिन्जाव हारसिंसै न'खराबो गोबां मोजांमोन आरो दायो गोबां दुखुनांथाव नङा होमबा स' गाइस मोनसे बाथ्रा कि गोबां गोमोथाव नोंथांमोना नुबा कि बे जोङो फुजा होग्रा बाथौ थानसालि थाया होमबा बेयाव जोङो सोरगिदिं औवानि जों खायसे फाक्कानि बानायो बिसिनाव गामिनि खाथियावनो बे अमृत नार्जारिया बे बाथौ फुजा होनाय बे सोरगिदिं बे बेरानि सायाव जंफाटबो खायसे खालामना लायो ओमफ्राय गेजेराव जंफाट नुयोबो स' बिनि गेजेराव बे गथ'आ हरनि 1.54 माने 1:54 AM आव फुं माने हराव माने फुंबो होनजायो बेखौ फुंसो होनो नङा होमबा बेसिकेलि फुंनि 1:54 AM आव माने बे गथ'आ हारसिंनो एक्जेक्ट CCTV केमेरायाव नुदों भिडिअ स्क्रिनखौ नायबानो जाबाय बियो बे ओरैबायदि बारदों जाम आसुरित सानगोन नोंथांमोना नायदो आसुरित बारदों नङा होमबा बिराद आसुरित गोमोथाव बारदों गियाल'ना बारदों माने बिनि बे मोदोमाव दोलागोन बा मोदोमाव हाबगोन बेखौबो गिया हरनि बेबो माने खोमसि बेबो माने फुं नङा होमबा स' गाइस नोंथांमोना मा सानदो नङा होमबा माखासे समाव जों हर खोमसि नालाय हर बुङो नङा होमबा स' जों बेखौ फुंखौ जेब्ला सान ओंखारो अब्लासो फुं होनोमोन जे बेफोरखौ बाद दोनथ'दो गोबोर ओमफ्राय बिनि गेजेराव बियो 1.54 AM आव जिथिनाखि बेफोरबायदि जाथाय खालामदोंमोन बिनि उनावहाय थिग 2 बाजिसोआव बेखौ गामिनि मानसिफ्रा आरो बिनि न'खरनि मानसिफ्रा बेखौ हमबाय ओमफ्राय बिनि गेजेराव बेखौ लाना थांदों आरो बिनि गेजेराव बेखौ लानानै दोनहैदोंमोन आरो बिनि गेजेराव बे जाथाय जादोंमोन CCTV केमेरायाव केपचार जानाया 9 सेप्तेम्बराव जादोंमोन आरो बिफाखौ मैया 11 सेप्तेम्बराव बुथारदोंमोन लोगोफोर फुंनि 7 आरो 8 बाजिनि गेजेराव बे जाथाया जादोंमोन बेसिकेलि बुंनो थाङोबा एराउन्डलि 7:15 बा 20 बा बिदिनो 30नि गेजेराव बिफाखौ खासिनि बे औवानिबो खासिनि बानायना लायोना जों बे खासिनि हाग्रा बायदिसिना माबाग्रा आरो बिनि गेजेराव ओमफ्राय हान्था होनना बुङो बे हा जावग्रा हान्थाया ओमफ्राय बिनि गेजेराव बे खासिनि लहानिमोन आरो बिसिनि न'खरनिया स' बिफाया आबादारि मावोमोन ना स' बेफोरबायदि इउज खालामोमोन ओमफ्राय बे सरकारनि मोननायमोन आरो बिनि गेजेराव बेखौ लानानै खर'आव बेखौ बिफाखौ नेबा नार्जारिखौ बा नेबाराम नार्जारिखौ बुनानै खर'निफ्राय मेलेम गहोनाय आरो बिनि उनाव हान्थाजों बे हा जावग्रा हान्थाजों बुनानै बे बिनि बिफाखौ खेबसेनो लांगा गोबां दुखुनांथाव नङा होमबा स' नोंथांमोना बे बाथ्राखौनो मिन्थिनो गोबां दावराव जादोंमोन बे बोरै जाथाय जादों बिनि माबोरै जाथाय जादों स' बे गथ'आ बेसिकेलि खांजानायसोमोन आरो बेखौ खांजानाय होननानै बिमा बिफाया बिदि अनालासिनो थायाखैमोन गोबां अननाय होदोंमोन बिनि गासिबो साननाय हनायखौ जाफुंसार होनो नाजादोंमोन आरो बिनि मानोथो खांदों नङा होमबा गावनि फिसाला महरै अननो बा गावनि फिसाला महरै माबानि थाखायसो खांखादोंमोन बिनि गेजेराव माखासे मानसिफ्रा बुंदों माने एसे अजा नांदों बा मोनसे दायना नांदों होननानै बुंदों आरो बे बाथौ थानसालि बारनाय आरो बे बाथौ थानसालिखौ गिदिंनाय आरो बाथौ थानसालिखौ खुलुमनाय आरो बाथौ थानसालिनि दै सान्थिखौ लानानै लोंनाय बा बिनि थावफोरखौ लागायनानै मोदोमाव माबानाय बे हिसाबै नायोब्ला कि नोंथांमोना मा सानो आंनि मथेबा एसे अजाबो नांदेरनाय ओमफ्राय बिनि उनाव डेनरेट ड्राग्स जानायनि जाहोनावबो बे 16 आरो 17 इयार्स बैसोनि गथ'नि मेलेम सोलेरखौ जाजोब्बायमोन बे ड्राग्स आरो डेनरेट्सआ माने बिनि पावार सेस नस्थ' खालामजोबनो हादोंमोन साननो हानाय पावार गासिबो मेलेमफोरखौ नस्थ' खालामना होजोब्बायमोन बे ड्राग्स आरो डेनरेट्सआ गोबां इउज खालामोमोन बे गथ'आ बिनि थाखायनो बेबायदि स' बेखौ इउज खालामनाया इसेबां पावारफुल नङा होमबा बे ड्राग्स आरो डेनरेटआ स' बेखौ बाहायनायनि थाखाय बिनि खर'आव साननो हानाय माबाया गैला आरो बिनि गेजेराव फाग्ला बायदि बोरनानै बियो गावनि बिफाखौ बुथारनाय जादों आरो सिगांनिफ्रायनो फाग्ला महर जालांबायमोन होनना बुंदों आरो बिनि गेजेराव दा बेखौ गथ'खौ पुलिसा जेलाव जोबनानै दोनबाय नोंथांमोना क्लिप्स नुनो हागोन जादों आरो बिनि गेजेराव लोगोफोर बे मानसिनि नांनाय एसे गामिनि मानसिफ्रा बुंदों मानो होनबा सिगाङावबो जिउराम नार्जारियाबो बिदिनो जन्दिस जानाय आरो बेमार जानाय मानसिनि नांनायनि गेजेरजोंनो थैदोंबो होननानै बुंदों मानसिफ्रा स' बिनि गेजेराव न'खरनि मानसिफ्रा एसे बिनि सायाव नोजोर होनांगौमोन आरो बिनि गेजेराव न'खराबो एसे एनै नायनांगौमोन बेखौ कि अजा नांमारदों मादों खायसे मानसिफ्रा फोथाया स' बिनि गेजेराव बेफोरबायदि जाथायाबो जायो आरो बिनि गेजेराव दायो बिनि बिफायाबो बाइक 220 पालसारखौ होआ नङा होनो नागिरदोंमोन आरो बिनि गेजेराव बिनि पेरेन्टस नेबाराम नार्जारि बा नेबा नार्जारिया बिनि उनाव सिब्रे नार्जारिया बेखौ खांनाय हिसाबै बेखौ गथ'खौ खाङाखैमोन नायाखैमोन गोबां गावनि असे फिसा बायदि नायदोंमोन मानो होनब्ला बे अमृत नार्जारियानो बिसोरखौ फिउचारावबो नायगौमोन नङा होमबा स' बेखौ गोबां अननाय होदोंमोन
गावनिसो बियो मा नांगौ होनानै होदोंमोन नङा होमबा स' बिनि बिफायाबो गोबां जे गावनि न'खरखौ आबाद मावनानैनो सरकारनिफ्राय मदद मोननानैबो नायदोंमोन नङा होमबा स' बिनि गेजेराव मा दं मा गैया नङा होमबा स' गथ'खौ फरायनो होदोंमोन फरायाखै बियो अख्रायै स' बिनि गेजेरावबो गथ'खौ फरायैयावबो गोबां अनदोंमोन नङा होमबा स' बिनि गेजेराव 9 थाखोआवनो फरायनानै 2 बोसोरसो जाबाय गारनाया आरो बिनि गेजेराव बिनि बिफाया बिनि फासारखौबो होनो नाजादोंमोन ओमफ्राय बिनि गेजेराव दायो गावनि बिफाखौनो बुथारबाय नङा होमबा स' दायो नेबाराम नार्जारि बा अमृत नार्जारि बा जिउराम नार्जारिनि बिमा सिब्रे नार्जारिया हारसिंसै स' आसा खालामो बिनि फिसाजो 3 हाबा हरजानाय बा बिलाइनाय बिसोरो एसे एनै नायगोन न'खराबो गोबां मोजाङानो आरो बिनि गेजेराव लाइफ इन्सुरेन्स LIC बानायखानाय स' बे लाइफ इन्सुरेन्सनि सायाव क्लेम खालामबा रांफोर मोनगोन खोमा आरो मोनगोन ना मोना बेखौ बिसोर न'खरनि गेजेराव माबोरै क्लेम इन्सुरेन्स जादों माबोरै माबादोंमोन बिसोर मिथिगौ अब्ला बाट न'खरनि खाथि बुंनाय मथेथ' जाथिनि बुंनाय मथेथ' मोनगोन बायदि स' बिनि गेजेराव बेनो स्ट'रिमोन कि नेबाराम नार्जारिखौ बुथारनाय बा अमृत नार्जारिया बुथारनाय काहानिया बेनि गेजेराव माने ड्राग्स आरो डेनड्रेट्स टेब्लेट पुलिसफ्राबो मोनदों आरो बेखौ जानायनि जाहोनावसो बे गथ'नि मेलेमा नुकसान बा लस जादोंमोन साननो हानाय खहा जादोंमोन आरो बिनि गेजेराव बे मानसिफोरा आनथें आरो सिजौ बे बेरा बाथौ थानसालिखौ बारनाया देमालि हरनि 1:54 मिनिटाव AM आव बिराद साननो हनाय बाथ्रा फारसेथिं डेनड्राइट्स टेब्लेट इउज खालामनाय आरो ड्राग्स डेनड्राइट्स आरो ड्राग्स टेब्लेट इउज खालामनाय आरो बिनि गेजेराव फारसेथिंजाय बे बाथौ थानसालियाव थांनानै बाथौ थानसालिखौ गिदिंनानै खुलुमनाय आरो बाथौ थानसालिनि दै सान्थि लोंनाय आरो बिनि गेजेराव बिनि थावफोरखौ फुननाय गोबां साननो गोनां बाथ्रा स' नोंथांमोना कमेन्ट्सखौ होबानो जाबाय थेंक इउ स' माच भिडिअखौ नायनायनि थाखाय बाय बाय